Hello, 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 hello. सिंपल जी आ गया हमारा थैंक यू वाह सिंपल सिंपल मोसाहारिसो बर'सो माथो खौबो साब नानै भिडिअ खालामना भिडिअ वाच खालामनानै कमेन्ट हरना दोन आंनाव थांखोना माखोथाय फुल भिडिअ नायना कमेन्ट हरना दोन मोनसे सिंपल थांखोना माखो
Hello. Rồi khi bộ có thông tin trên game và coi cái là hello, please support me guys. Что ясно, бра.
Sonjit Sugunadang, Chandra, thank you, bro. Like, thank you so much. गोजोननाय थाबाय आरोना आंनि भिडिअ सफैनायनि थाखाय hello
I'm gonna sleep early. Oh no, like don't thank you. Oh no, thank you so much. Thank you, thank you. On, thank you, thank you. Really? Matter of get me. On. Mandang ang Tarai Alu Hagasini Acha. Mana रावबो comment हरगैयानो जा सापर्टारफोरसो बोनदां बिसोरो खारजोब्बायसो बोनदां सासेल'सै Yummy bro बोरै जाखो रानो मा जादों गल गल जादों नामा नेट बिराद प्र'लै no on thank you
Maybe on. Thank you, bro. On. Thank you. On.
Tới chả là vậy. Như là hùa lúc khi ra. Jadi jauh nonjak ke sini lah, ibu di jauh nonjak ke. Kada bashi namlai. Kasih lo sih mati. On. Cara di ni jalan yang pula. Dia nak situ umplan dong sang pala. On, thank you.
नोंनि टाइमआव दाना बिराद मानसि एलबि होयो बेखायनो मानसि जाला नोंनाव उफाय गैया बेबायदि टाइमाव होआबाबो हनै टाइमानो थोलायलाया ओमफ्राय जालायलाया बेलासियाव थांबाबो जाया बेलासियाव लानो नागिरबाबो जाया मोनायावबो बुकिं जोब बिदियावलाय बे फाग्ला आं एलबिखौ होलागोनदांलै टाइमानो थोखाया माने टाइमखौ मोनखाया जेरावबो टाइम खुला गैखाया on ओइद वानावथ' दल' उन्दुना थानोसैलै बाला सोलाबलालै मानसिफोरानो बुजिलाया लाइभ होयो ओमफ्राय बुंलायसिगोन आरो आंनाव फैया बिदिनोखाबा रावनावबो हाबालै आं दा मोनायाव 12 घन्टा सोलाबा आङो दल' उन्दुना थागोन आं नयथानिफ्रायनो एकदमबारे थमब्लेट अपेन खालामना दोनदों घन्टा मा जाखो बाराखौबा जोंबो आंना जुदासैलै
आरथिबो गैया आरथियाबो खामानिसो दं नंदां थुनथुलि फाग्लायाबो मा खालामनोसै दाबो गारिसो हलायदों खोमा रावबो फैमाराबा बिदि खालामखागोन बल खेला दंबावोसो दाबो आयु बा एसिमाबो दुगि होलायबावथारदोंसो जालालै बिसोरो सोर दङ अबिनास मानिलालां दा मोनानिफ्राय बाल रावबो बिथारावबो हाबालां सोर होदों जानकी महान्ता गंगा जिनु मिक्सवार आंनि सना वाइटिबो होदों बेथ' फैखायानो आंनाव बिनाय र' दा मोनागोनथोंल' ब्रां ब्रां होनानै होनां बेथाखौ खेला मोनदों आयो everyone thank you to go on menunggu terus nggak kerja sini Cala kau nih cooking nih sih kalau kadang berapa dah mau apa sih sekarang
No, thank you. गावनाव थांलाय ओमफ्राय माबाया बे सिमाथ' रबार होननानै सेस खालामो बाला नाबि गुल हेलौ बिराद मानसि एलबि होदों बे टाइमावनो होथों दा मोनानिफ्राय ककिंनि खालामसै आं मानिनाव गैला गावसिनाव एफा खस्थ' खालामना थायो एलबि गारना माबा एमबि गारलायनानै थायो ओमफ्राय जोंनिखौ सानफिननो रोङाबालाय माबा गनदार थांनांगौ फैग्राफोरनावसो होलांसै एबाराव बेनिफ्राय दस्रायाव गैला गिदिंबाबो फैखाया नालाय आठथा नयथानिफ्रायनो होदलाबाय थानांगौ बालाखौ LeBron, thank you 101. औ वानल' देखायबाय आं नेटनि थाखायबो जादोंलै एसे ओरै सानै खोन्थाबायना जाला दोनलालां 10 मिनिट दोननानै दुमफ्लालै बाल दा मोनानिफ्राय हले नायदो ओमफ्राय आंखौ लागावना आंहा दासो मा मावामोनब्रा बहा दं दाम सना दोनसैसो आं एलबिखौनो 10 मिनिटल' दोनसै आं मानसि गैयाबाथाय बायोलै आंहा दारा बाजाराव गारि सालायहैदोंमोन आदसा गारि सालायखादोंसो ओंखारदों आं नोंखौ बे एम सनाखौ बुनानै होखार हरदोब्र' गोजौ थानायलाय बे खर' बुनोबो हानाय नङा दा बेखौ मोननो हानाय नङा दा खर' माथावसो होनांगौ बेखौ मा होनदों
निरजय नार्जारि सफैनो हादों। हेलौ हेलौ गुड आफ्टारनुन थेंक इउ दै आंनि एलबिआव सफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो ना। ओमफ्राय एम सनाया जोंना मा होनदों? अखा सिजाबाय गस्रा गुदुं मा होनदों? दख'ना ना दख'नासो जागौमोनलै दख'ना गासिबो गोजांनानै सलायनो हायासै उन्दुफैबाय आं दखाय अखा हानायावलाय मानो सालायो नोंहालाय? बिगुरा दासो फैदों बे नो मा होनदों जोंहा निरन्जय नार्जारि मा होनदों? बालन्दा रायजोसो नामा बेवहायलाय जोंना बिदिनो मा होनदों रब्रा एम एम बि मानो एथ'बां रायो होनबा नोंसोरनो निरलाया मा होनदों? एम ए बि डक्टर एम एम बि डक्टरबो दं। एम एम बि डक्टरबो दं नामा? जोंहा गासिबो दंलाजोबो। अखा हादों नामा ब्र'नो? औ हागासिनो जोंनाव। दहाय फुंनिफ्रायनो माबागासिनो ओमफ्राय लोमजासिगोनसो आं मुलि लाबोखाखैलै बे दाबो। दल' उन्दुना थाबानो जायो नोंखौल'सो अखा हानायाव सालायला हैनो ओमफ्राय लोगो जादो दै रायजोफोरनो दे सोर सोरजों लोगो गैया साफा खालामहैफिन दे माबा बेग मोनफिनगोन दे एम सनाया आइदिसो दै नोंस्रानि थिं माबादि एमाव अखाया जोंनियाव नोंसिनिथिं माबायदि जोंनिथिं बुरजा हाथारदों जोंनावबो एसे बुरजायानो बांद्राय जब जब नंद्राया आरो फ्रि फ्रियैनो बुरजा एसे नेटाबालाय मा नांनायनि बिदि खोन्थाबाय थाग्राब्रा औ अन ओमफ्राय मा होनदों ओमफ्राय दिनै हराव लाइभआ आरतिना माबोरै जाखो आं 4:30 आव सिखारना नायबा
गैला नेट दानदोंनोलै मिथिला आंबा आंथ' दांखायाखै जै दोनदों दांखायाखै फुङावसो नायबाय आङो एलबियानो गैला लांदांसो सोरनिबा सोरनिबा वाटस जारलाजोंना थादोंदां मिथिला आङो सोरनि बारला लांजोबखो दोनबाथाय दांनाय नेम गैखाया आंनाव ओमफ्राय मा होनदों एम बि ब्लग र'आ जोंना लोमजानाया बोरैबा थैफ्लां बा बिएनजों फुरा संसार जालांनो मोननाय नंला नोङो थुनथुलिया नै ओरैसै बिगुर उनाव मिनिबाय ओमफ्राय माने जेबो नङा एम हाखर सिङाव सोरजोंबा संसार बिएना बेनोसो गोदान मोनगोन गाबनानै ओंखाम जानाय नङादां बिएना दाबायदियाव थैबाय बायबा मा होनदों आंखौ हले सिमाङाव दा लांफैखालै गैला नोङो बास्थाबहैजादोंसो गैलालै नोङो सेसखा तेरा सा प्यार हुआ है तो रहे बाकी तेरा सा प्यार हुआ है तो रहे बाकी नोंखौलाय मानो लांफैलाबायनो आंलाय एमबि आंहा संसार मा होनदों संसार जाना मानसि मा होनदों नोंहा संसार जानांगोन ना मानसि गोथांजोंनो बबे जायगायाव खेबजायोब्रा बेलाय फट'खौलाय
जायगायानो गोमायोसो बाला। नोंखौ मोजां मोननाया आद्रा थाबायला गावबाय। एकथेबनोसैसोलाय आङो बाला। अन थेंक इउ। नै नोंसोरल'खासै अनग्राया रावबो अनखाला। आरो एबारनिफ्राय जिबनावबो बेरायलाङा मालाय बेयाव। बिसो टाइम जाबा थे थे होथेग्रासो जानोसै आं मिथिखालानो। न' सिङाव खेबजानाय दोंमा आदसा जायगाखौ आन्दायोसो फट' लानो लाजिखायोबा नोगोरनो। मन' जाखांबा भिडिअखौ साबा दानजोबनानै मोखां गैयिसो खालामगोन आं। र' मन'ल' खालामखादों आं। नो मन' जाखांबा माबा भिडिअखौनो डिलिट खालामजोबनाय गासिबो। आंहाबो लाइभखौ दानजोबगोन। भिडिअ सुटिं लागाव हरजोबखागोन आङो मन' खालामाबाथाय गोदान होफिनसै ओमफ्राय। दोनगोन आं हाबायाव खेबनाय खृष्टानफोरनि हाबायाव खेबनायखौल' दोनगोन आं। बाद बाखिखौ गासिबो खाथाब ओमफ्राय। मा होनदों? MMB नि हाबायाव नों माबायदि मोसागोन? जोंहा सानैजों आखाइ हमलायनानै मोसाजायो।
हाबाखौ माबा लाखुमानो नागिरो एम एम बिया थुलु अन थेंक इउ थुलुन थुलु फैदेरनायखौसो दोनखाबायलां नङाबाथ' दोनखालामोन आं दा मोनानायनिफ्राय हले मानियालै आं जेराव सोरनाव जेव जेव माबा दङ बेयावसो थाङाथों नटिफिकेसन थांलायलाय होदेरना होगोन आं बाहाजोबनो बाला लाखुमाबाथाय गैलालै बे जोंजों गोदान हाबा होफिननानै जाहोफिननानै आयदै देनजारसो लाखुमानोसो नागिरो मा होनदों अन थेंक इउ ओमफ्राय मा होनदों आंबो गोबाव होनो बासै दाना लाइभखौनो मानसि बुरजा जायोबाथ' जेबो नङा एक घन्टाजोंनो हायो एक घन्टाजोंनो 12 गाहाम फैला बायोना मानसि बुरजा जायोबा एखेबारे कमेन्ट फरायख'नो हालायलाय जानांगौ बेबायदियानो थाया मानसियानो बे गर गोनां मानसिखौनो लोगो मोनाखिसै बालसो एकदमबारे जानला मोनला जानलाखौसो लोगो मोनलाजोबखाबाय गावसिनाव खाथिना होबाबो ओमफ्राय नायसनफिननो नागिरा बेनाव एसे बेनाव एसे बेनाव एसे बेनाव एसे एब्रेलाबायग्रासो जानोसै एबाराव थैनो गोबाव थाला होमबासो बहत मोनगोन मानसिफ्रा हिन्दी बालाफोरनावसो होलांफिननांसिगोन र' आगोलनि फुराना फैखायोबो फैनाया थांफिनबानो भिडिअ'बो नायनाय जायाखैनो आं मन' जाखांबासो नायफिनसै दाना मबाइलाबो गंनै नङाब्रा ओरैनो बिबार हरबाय आं दे नै बिबारा एमाव आं होनायखौ दे दा लागोन आं ओरैनोबो हरजायो आरो बिबारा मेगन साबा मोनजानांगौ बिबार हरलाबायनानै आइदै गुसुनो जि जोमनासो गोलाव जाबायलां
Name blocks on. Thank you, bro. 내게 만두마 산바이 타예 아이네 대타해구마 ओरैनो हरजायो नामा लोगो मा होनदों हिन्जाव हिसाबै सोर मेगन सानो बिएना नुखायाना माथो थिब्रा बिएनल' नङाना बिएन दुब्लिकेटफोर मेरला दंबावोसो dulu on ओमफ्राय मा होनदों एमएमबिआबो मेगन साखायाना सोर दं मेगन साग्रा रावबो फैखायाखै बेयाव दङ nice thank you Apa nampauku mai di mana mai di mana Dulu on thank you मा रेड कार्ड गदलाबायखोब्रा No on thank you एमाव आं नोंखौ जोबोर मोजां मोनो मा होनदों
जायला थुदस थैथारगोनलै सोरबा नुफैगोनलै सोरबा नुफैगोन नुफैबा हामगौलै हिर'फ्रा on thank you aduh अखा नागारहांबाय थांफिननोसैलां या थांफिननोसै ज' दा उनाव लोमजादों होनलाबानो जायो दा bro thank you bro सोर थुरनो फैनो नुबा मालाय मा जागोन आरो गावहा खौसे उनावखौसो गिदोंदां उनावखौलाय मा गिलाबायनोसै आंलाय ना उनाव थांबायसो नामाब्रा बेलाय थांबायसोना फाग्लिया सानैल'सै खारहरबायदां साला MMB MMB नो MMB नो MMB on thank you MMB बावनो एदावहरबाय थानाया जानो हरदों मावला नोंखौसो नुना दंखायो मा होनदों मा लिरदों बेलाय सेंगाखौ माने सेंगागौमानि गाबज्रिबाय थागोन आं दोद जाला माबा हायथि थुथलाबायनोसैमोन आखाया खिनो दासो बाबारे सप्ता खनसे एलबि होबाय नोङो
थेंकिउ थेंकिउ मोखि थेंकिउ स' माच सप्ता खनसे एल बि होनानै दासो आंगायना फैबाय आरो नों दहाय आं हाबनो नागिरना नायफिनबा गैलामोन आरो ओमफ्राय आरो आं होनाय नाय टाइमावसो गुदला नुफिनलायबाय मा होनदों MMB आ हिनजावफोरजों दं बिमा लागाव थैबायलै गाबज्रिगासिनो ओइ MMB ओइ MMB नो ए नंखायबो नङा बिमा सनानो आं दहाय दं नाखि मोनाखि गावहानो रायज्लायाखै माला फुङाव नुखादों आङो आं बारा गोबाव होखायाखै फुङाव ओरैनो जानला मोनलासो होलाबायखादोंमोन आं होनानैसो होद गैखालाबोलाय मोनथिला होलाबायनानै दोननानै बायहेरायावसो थांदों आङो 1 आवार्सल' मोनदोंमोन खुनुरुखुम नेटआ मोजां नाङोबालाय 1 घन्टाफोर दोनगौमोन आं लामायाव थाबायलांबा नेटआ मोजां नाङाना आं फैनानै नायफैबाय रावबो गैला फैलांजोब्बाय MMB अन अखा हादों नामाखि हागासिनो सोमोखि दहाय फुंनिफ्राय हागासिनो अखाया मा ओंख्रि जाना फैखो सोमोखि थुनथुलियालाय मा ओंख्रि जाना फैखो बियामाइसो मोजां माजों दाबो मोजांसो होनफ्लांसैमोनलै माजों मोजां मा लोगो फाग्ला फाग्ला नायोब्रा नायनायालाय सोरजों दं नोंनो जानोलै थुनथुन फाग्लाया थेन्थ'बायसोन्दां दा उनाव र' दा गावनि एलबियाव रुवा लाना होसिगोन बेखौ खारदों ना मादों बे
देखो मैंने देखा ये कि सपना बना मा दं ओंखायनो गैया आखि बिला मा होनदों ओंख्रियानो गैया आखि बिलाहि सिफ्लेनायसो नुदों आं एसे होमबा जैनो रागा जोंफैलाबायबाय नै सासे लाइकल' होनो सोलाब दे नोंस्रालाय थाखायाना थेंक इउ मा होनदों किसना मा जाखो नो on ओंखाम जाखांबाय नामा उनाव आंल'सै नामा वानल'सै नो सानै दङ ल' मा जाखो गल जाबाय एखेनो गलसो जादों नेटानो नोगोर प्रब्लेम जायोलै ना उन्दुनो ओंखारबाय आं खि सना ओंख्रि जाना जाखो माबासोमोन सेमोखि जोंना लाव ओमफ्राय माबासो ना एवनायसोमोन आरोना इतना प्यार लूंगा तुझे मेरे सनम धीरे धीरे प्यार को आना है जिसने बदले आना है Semaki on thank you Cuma zakhi
Team on, thank you, thank you. खौना सजागासिनो आरा रावबो गैखायाखै खारखाख्रामाखै on फैदोंमोन आंहा आदसा बारा गैखालालै 20 मिनिटल'सै जा मोनो मोनथांसैलाय आं थांफिननोसै सालायफिनसै on thank you Tuntuli on thank you oh on आं ओंखाम जानि आं on अके फै दे मा होनदों जाथ'वाखै आब' जानोसै जानोसो नागिरदोंनो लाफा नाथुर आलु थाराय भाजासो आब'नो एमबि on ओमफ्राय मा होनदों मा गल दाबो गिदिंबावखो ना माखोरा फाग्ला जायोलै ओइबाव दोनबासो नेटआ माबा जायो स्टेन्डबो गैयाना स्टेन्डखौबो सावजाबोजोब्बाय गारि सायाव
मा खालामखो खिनो दङ दङ आङो रावनिबो कमेन्टआवसो सिरि थादां बे नों र'नो बे बेस्थ' थानांलै मा होनदों रायदाव लायाखै ना खामानिसो मावदोंना बियो बेस्थ' खोमा जोंनि ग्रुपआनो एकदमबारे बेजों गोजाजोब गासिबो आंनाव थाग्रा माबाया सोरबा गारि सालायग्रा सोरबा ओंखाम ओंख्रिजों बेस्थ' थाग्रा सोरबा दखानाव बेस्थ' बिदि गोजाजोब गासिबो खमनि दंबावोब्रा 46ल' सिदमनै दंबावथारोसो नोंखौ
सासेल'सै be on thank you bro
लामायाव नोंखौ लोगो मोनब्ला Really असना गोसोथोबाय मोजां मोनबाय नोंखौनो गोगोमै गोसोथोनायबोला थोनांगौ थोनांगौ गोसो आंनि नोग्रोमोनानो सना सना सनानि सना मालायनो बुंनो नायना गोसोनि खोथार' माब्रै आंखौ on thank you थाइफ्रि फिनबावबायसोब्रा अखायाबो
अमा आदार हैनो अके दे नोंखौ I love you नोंखौ प्यार हुआ है नोंखौ I love you Oh, biru amat. एबारसो एसे टाइम मोनबाय अके थांजोबखोना माखोथाय गैला माबाया सिमा ब्लडबायदां उन्दुनोसो होनदोंमोन बियो थुनथुनैयाबो खारखोना माखो गैला खमनो गैला खमनसो दं जाखो सानैल' खिथाखादों नोंसोरनाबो गारि सालायफिननो होनदोंमोन बियो मा होनदों हरै माथो आंखौ हनै माथो आंखौ बखिदों मोनलाय आनैसो खोमा दासो नायहरदों दहायनिफ्रायनो रायदावहरबाय उन्दुनो ओंखारबाय होनदोंमोन बेबो होलांबायसोदां गैला मोनला बेखौ दा मा होनखो
मबाइलखौ नायनो समानो गैया नाङानो खिथा हरखादों बिदिदां होननानै बे थान्दा जादोंब्रा बाला आयौ कमेन्ट स' जायाखैमोन आरो थारमाने दासो ओंखारदों दसेनि उनावनो बिजि जायोलै आंनानो उफाय गैयाना आरो माथो जेबो नङा दे होमबाबोथ' अन दोननो हादोंना थुनथुलि फेख्रायमारबाय गैला गारि सालायफिनबाय बियो आंबो दोनखानोसैसो र' खय मिनिट थांखो दुइ मिनिटल' दोनसां साथाम फैलायबाय आरो दासो जादां खोन्थाफैदों साला दंमारो दा बेबो
उनाव दंमारो खोमा गारि सालायनासो होनदों उन्दुनानै सेस जाबाय बे दाबो थुनथुलि जादा जोद साला जल्दी से सो मा हाबफिनना दोनसै आङो